सासे बर' आइजो अफिसारखौ सेक्सुअली हेरेसमेन्ट खालामदों। औ नंगौ, नोंथांमोना थार खोथाखौनो खोनानो मोनदों। मेन्स टयलेट साइथिं बियो आंखौ लांदोंमोन आरो। थ' घटनाया बेनो कि बे सारा जोंनि एसआइ आ आंजों माने बेबायदि खालामदों आरो एकदम बुंथावा आरो इनएप्रप्रिएट ओमफ्राय बिदिनो खालामदों आरो बेबायदि खावलायाव। सासे एसआइआ बर' आइजो अफिसारखौ मोदोमारि हेरेसमेन्ट खालामदों। थ' बे बाथ्राखौ जिएमनि सायाव फोरमायनायावबो माने जिएमआ बिनि सायाव जेबो एक्सन लानायखौ नुनो मोनाखै आरो माने खनथामसिमसो माने रिकुवेस्ट खालामदों, अब्लाबो माने बिनि सायाव जेबो एक्सन लागोन बायदिखौ नुनो मोनाखै होननानै खोनानो मोनदों। थ' दा बिनि थाखायनो पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। सासे बर' आइजो अफिसारखौ मेन पार्टआव हमनानै माने बेखौ जबरजस्थियै माने मेन टयलेटथिं लाना थांदों होननानै खोनानो मोनदों। दा गोजोननि रायजोआव बेफोरबायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थायोब्ला माब्रै जागोन? सान्थिनि रायजोआवबो जुदि बेफोरबायदि जाथायफ्रा जाबाय थानांगौबा एसे दुखुनांथाव। दा बिनि थाखायनो बिथां आइजोआ गोख्रैनो जास्टिस मोननांगौ आरोना। थ'द' बिदिब्ला बिथां आइजोआ माने गावनि खुगाजों मा फोरमायखो जोङो एसे खोनासंनानै लानो। मा जायामोन जाथाया जिहेथु जों खोनानो मोनदों? थारमाने आङो फार्स्ट अफ अल आंनि इन्ट्रडाक्सन खालामनानै लानोसै। आङो एडिसिआइ तामुलपुरनि स्टाफ, आङो एक्सटेनसन अफिसार। आङो डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार, एक्चुअलि बुंनो थाङोबा डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार डिआइसिसि मुसलपुर। थ' जोंना जिहेतु दा डिआइसिसि मुसलपुराव रिपर्टिं खालामनांगौ जायो आरो एडिसिआइ तामुलपुरा दासिमबो प्रपारलि डिस्ट्रिक्ट जाबाबो दासिमबो खामानिफ्रा एथु माबा जाथ'वाखै नालाय, हेन्डअभार जाथ'वाखै। स' डिआइसिसि बाक्सायाव डिआइसिसि मुसलपुराव रिपर्ट खालामो। थ' जिहेतु रिपर्ट खालामनांगौ, आं मैया थारमाने मा जादों थांदोंमोन आरो अफिसाव आंनि रिलिजिं अर्डार लानो थाखाय। थांनानै नुयो अफिसाव थारमाने स्टाफफ्रा फुरा पार्टिसो खालामगासिनो दं आरो। माने जौ लोंनाय? औ जौ लोंदों आरो थारमाने आंनि सासे सिनियर अफिसार एडिसिआइ तामुलपुरनिनो सिनियर अफिसार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज आरो मानसिनि नामा जादों मुङा दुर्गा किंकर भट्टाचार्य। बेनो जाय आंजों माबा गाज्रि खालामनाया बेनो आरो मानसिया। जोंनि एसआइआनो आरो बियो थारमाने गारि गोदान बायनायनि गावनि अफिसाव पार्टि होनाय जादों आरो पार्टि होदों। थ' बेखौथ' आंथ' मिथिया पार्टि जागासिनो दं। आंथ' थांनानै आं 3:30 सहैदों आरो अफिसाव आंनि अर्डार कपिखौ लानानै। हजों आङो जोंनि जिएम सारनो लांदोंमोन। 3:30 सहैदों। ओमफ्राय आंजों इभेन्टआ एराउन्ड 4:30 जादों। माने जाखां लोंखां आरो बिसोरथ' गावसोर जौ लोंदों स्टाफफ्रा। बेनि उनाव गावसोर ओंखाम जाफैदों आरो आंनि हासबेन्डआबो थांफादोंमोन आरो आंनि हासबेन्डखौबो इनभाइट खालामनाय जादों जानायाव। थ' जादों घटनाया, खिन्थु आफ्टार जाखांनायनि उनाव। थ' घटनाया बेनो कि बे सारा जोंनि एसआइ आ आंजों माने बेबायदि खालामदों आरो एकदम बुंथावा आरो इनएप्रप्रिएट एरियायाव टाच खालामदों। ओमफ्राय बिदिनो किस खालामदों आरो बेबायदि खावलायखौ स्कुइज खालामदों बेबायदि आरो आंनि चेस्ट एरियायाव बेबायदिनो आखाइजों माने बेबायदि दांदों आरो बेबायदि। मा नाम बेनि नामा? दुर्गा किंकर भट्टाचार्य। बेयो नलबारिनि मानसिया। बे समाव रावबो गैयामोन नामा? बे समाव माने अफिसाव जिहेतु बयबो बिदिनो जाखां लोंखां आड्डा मारिदों माखासे स्टाफसफ्रा। जिएमआ गावनि रुमावनो दंमोन। बे दंमोन आंखौ एसे प्राइभेट माने बे मेन्स टयलेट साइडथिं बियो आंखौ लांदोंमोन आरो बेथिं बेबायदिनो लासै आंखौ बेबायदिनो आंनि माबायाव आखाइ होनानै बेबायदि बियो आंखौ बेबायदिनो बोलांदोंमोन आरो बेबायदि बेथिं लांनो सेस्था खालामदोंमोन आरो मानसिया। सिगाङावबो बेबायदिनो बेना रेकर्डखा। सिगाङाव तामुलपुरावबो बेबायदिनो बिसोरो माने बेनो इनिसियेट खालामग्रायाथ' बे एसे बस जाहैबाय जिहेतु बेनोथ' इनिसियेट खालामो अबभियासलि। थ' बे
खालामदों होननानै बुंजायो आरो बेखौनो बे हजोंबो बेबादिनो जौ लोंनायनि पार्टी बेबायदि अर्गानाइज खालामो माने जौ लोंहोनो थिनो स्टाफफोरखौ गावखौ बेबायदि फैसा बियो बेयो जौ लोंहोनायनि बेबायदि बेना माबा दंखायो आरो आखला जिहेतु मैया जाथाया जाबाय जे अफिसारनो नोंथाङा फोरमायाखै नामा अफिसार जोंना नेक्स्ट एकदम हाइस्ट टप लेभेल अफिसारा जोंना जेनेरेल मेनेजारखौ आं बुंदोंमोन आंजों बेबायदि खर्टा जादों जोंनि एसआइ आंजों बेबायदि खालामदों आं एक्सन लानो थिनदोंमोन अफिसियेलि एक्सनबो लानो थिनदोंमोन खिन्थु सारा जोंना जिएम सारा खिन्थु खोथाखौ दानगारनासो बुंबाय मानसिया रिटायारमेन्ट जाखासिगोन नेक्स्ट मान्थआव जेन'बा नेक्स्ट मान्थआवनो रिटायारमेन्ट जाखासिगोन बेनि केरियारा माबाया लाइफआ बरबाद जागोन होननानै बेखौ बाद होदो आङो बेनिफ्राय जेबो एक्सन लानोबो होनाखसै बे अफिसियेलि जे एक्सनबो लागोन बेखौ सिन्थाय बे आंखौ जाथायाखै बेखौ सिन्थाय बे आंखौ बुंबावाखसै बे हालाकि मा बुंखो बियो बुंबाय कि बेखौ बावदो दे जाबाय आरो बेखौ जाबाय दे जाबाय थांदोंसै बेखौ एथ' गिदिर इस्यु दा खालामसै बेनि साइडनिफ्राय आङो सरि बुङो दे बेबादिसो बुंबाय बे सारनि केबिन सिङाव जेब्ला जों कमप्लेन खालामनो थाङोमोन बे सारा बेहाय केबिनाव गावबो दंमोन गावबो प्रेजेन्स दंमोन बे एसआइआ जोंना दुर्गा किंकर भट्टाचार्यआ जों हाबनाय लोगो हासबेन्डजों आंजों कमप्लेन खालामनो हाबनाय लोगो बेयो माने आंनि हासबेन्डखौ बुजानो गिखोना माखो ओंखारलांबाय रुमनिफ्राय दायनिगिरिया थ' बेहाय बे रुमाव थाबाय जोंनि स्टेन'ग्राफार राकेश देबनाथ आरो थाबाय जोंनि एसिस्टेन्ट मेनेजार अनिल दास आरो जोंनि जिएम आंनि हासबेन्ड थ' अनिल दासआबो बुंबाय एसिस्टेन्ट मेनेजारा कि नोङो मानो आंनो जानाय दिया आंनोथ' जानाय नांगौमोन नों दा जानायबायना सार आं जिएम सारनोनो जानायबाय जोंनि हेड टप मस्ट अफिसारनो खिन्थु बेयो जेबो एक्सन लायाखसै दा बेनो जानो आरो खोथाया जेबो एक्सन लायाखै आरो सारा एक्सन लानो नागिराखै आंखौ होनबाय दि नों बेबायदि पुलिस आं सारखौ होनदों आरो सार जुदि नों एक्सन लायाबा आं पुलिसनाव थांनांसिगोन थ' पुलिसनाव थांनांसिगोन बेखौ बेबो बादासो होदों इनफेक्ट एसिस्टेन्ट मेनेजाराबो जयन्ति एथ' बिदि मानसिया बोरायखाबाय एक्सन लानाङा बेनि एगेन्स्ट बे एजेड जाखाबायथ' बे ना लायबा नस्थ' जागोन नों दा थांसै एथ' गाज्रि स्टेप दालासै नोंथाङा दहाय बुंदों जे जौ लोंदोंमोन होननानै सिगाङावबो बिदिनो जौ लोंनानै अफिसाव बिसोर बिदिनो जाबोदों खिन्थु बेबायदि उइमेनजों बेबायदि केस जाबाखै आरो बांद्राय उइमेन स्टाफ गैखाया बुंनो हायोबा सालबारिनि सासे आंजों इअ दङ माबा होनो दिदोम होननाय बे दङ आरो पियन दं सासे स्वति होननाय आरो अनु गस्वामी होननाय सासे एसिस्टेन्ट दङ आरो आं जाबाय स्टाफा हिन्जाव जुदि बुंनो थाङोबा फुरा बाक्सायाव एन्टार बाक्सा इनक्लुडिं तामुलपुर जों साब्रैल' हिन्जावा स्टाफा आरो आं मोनसे खोथा बुंबावनो माबा गोसो जायो कि तामुलपुराव अफिसाव आंना पस्टिं तामुलपुराव डिआइसिसि अफिस एडिसिआइ अफिस होननानै बुङो आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टर अफ कटेज इन्डास्ट्रिज उइमेन गासिबो हजोंथ' गासिबो अफिसा एखेलगे माबायाव दंजोबो ना केम्पासाव मोनसे केम्पासाव भिडिअ अफिसनि थिंजाय थ' बे सेन्टारावनो माने अफिसा जोंना दङ बेनो आरो उइमेननि थाखाय बेहायबो कनभिनियेन्सि गैया आरो प्लेसआ तामुलपुरनि खोथा बुङो आङो सारखौ जुदि जोंनि चिफ साराबो जुदि नायदोंब्ला आं बेनिसिम खौरांखौ माने मोनथिहोनो लुगैयो आरो फोसावनो लुगैयो कि बे सासे उइमेन इमप्लयि स्टाफनि थाखाय उइमेन इमप्लयिनि थाखाय कनभिनियेन्सि नङा आरो अफिसनि इनभाइरनमेन्टआ गासिबो स्टाफसफ्रा मेल गोजा आरो उइमेननि थाखाय मोनसे वाशरुम जे साफा क्लिन हाइजेनिक वाशरुम थानांगौ बेबादिबो गैया चेन्जिं खालामनो थाखाय होमबासोथ' स्टाफसफ्रा उइमेन एमप्लयिसफ्रा कनभिनियेन्ट मोनगोन ना आरो मोनसे उइमेननि थाखाय मोजां मोनसे स्पेशल केबिन बेबादि जेबो बेबस्था गैया एक्चुअलि तामुलपुराव बुंनो थाङोबा दे जोंनि मुसलपुराव दङ मुसलपुरावबो बेबायदिनो आरो तामुलपुराव स्टाफआवथ' सासेबो हिन्जाव गैया अनलि आंल' हिन्जाव स्टाफ आरो मुसलपुराव जों साब्रै जोंखौ लानानै अल टटेल हिन्जाव साब्रै होननानै बुंजायो आरो खिन्थु बेनो आरो दा खोथाया दायो बे जाथायनि एगेन्स्टै दायनिगिरिनि एगेन्स्टै थानाफ्राव एफआइआर होबाय नामा थानायाव आङो जिहेतु जिएमआ जोंना एक्सन लानो नागिराखसै जिएमआथ' बेबायदिनो थालिनो थिनबाय थादोंमोन आं सारखौ खेबथाम सोंदों सार नोङो एक्सन लागोन ना लाया आं पुलिसनाव थांसिगोन सार आं खेबथामसो होनदों सारखौ सारा जेबो रिप्लाइ होआखै जयन्ति बाद होदोल' होनदों बे फार्स्ट टाइमाव उनाव आङो फन खालामबाय थानानै खेबनैसो आरो बुंबावदों सार आङो
पुलिसनाव थांसिगोन सार नों आं मा खालामनो नों खोन्थादो होननानै बे जेबो रिप्लाइ होआखिसै जिहेतु आङो थांबाय पुलिस थानायाव आं एफआइआरखौ होबाय स्टेटमेन्ट होबाय आंनि एफआइआरनि इजिहार होनाय जाबाय असिनो आरो मुसलपुर स्टेशननि असिनो दायो पुलिसा माबायदि खामानि मावगासिनो पुलिसा मैया पइन्ट अफ इन्सिडेन्टआव थांनानै जायगाखौ माबा खालामहैबाय सिनायथि लाहैबाय ओमफ्राय गासिबो बे जौ जे लोंदोंमोन बेखौबो माबा सिज खालामहैदों आरो नुदों नुमारदों जामारदों माने बे लोंमारदों जे अफिस प्रिमाइसेस अफिस कम्पाउन्डनि भितराव जे बेफोर जादों मोनहैजोब्बाय गासिबो सबुतखौ आरो सबुत दिनै बे जाथाया जाबाय दिनै बे जाथायखौ लानानै जे बिटिआरनि जिथु सिएम प्रमद बर' बिथांनिसिम मा खावलायनो लुगैयो सारखौ आं बेखौनो बुंनो लुगैयो कि वुमेन इमप्लयिसनि थाखाय मोनसे कनभिनियेन्ट प्लेस बानायनाया मोजां आरो वुमेन सेफ्टिनि थाखाय वुमेन इमप्लयिनि सेफ्टिनि थाखाय बेबादि कनभिनियेन्ट प्लेस सेफ्टि बेफोरखौ प्रभाइड खालामनाया मोजां आरो सारखौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामनो सानो कि बेबायदि जाहाथे नेक्स्ट टाइम दा जाथों आंजों जादों आरो जुदि बे आंजों जानाय घटनाखौ इगनर खालामनाय जायोबा एगेन दस्रा फिमेल स्टाफ इमप्लयिजों जागोन स' आङो सारखौ खावलायनो सानो रिकुवेस्ट खालामनो सानो कि सारा दायनिगिरिनि एगेन्स्ट एक्सन स्ट्रिंजेन्ट एक्सन लानाया मोजां जायो गोख्रैनो जेसेबां थाब हायो आङो CHD जोंनि अफिसनि इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट जइन्ट डाइरेक्टर जइन्ट सेक्रेटारि इनचार्ज जोंनि CHD इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट पामि ब्रह्म मेडामखौबो जानायदों बे आंजों इन्सिडेन्ट जानायनि सोमोन्दै मेडामा आंखौ आंनि कर्स अफ एक्सन आं जेरै सानो बिथिं थांनो थिनदों आंनि सापर्टआव दङ होननानै बुंदों मेडामा आरो माबाफोर बुंबावनांगौ दं दा बेखौनो आं सारखौ खावलायो CM सारखौ एसे फिमेल स्टाफनि एगेन्स्ट एसे एक्सन माने साननानै अल फिमेल इमप्लयिज जोंनि बड'लेण्ड एरियायाव एसे एक्सन लानाया सेफ्टि सिकिउरिटि फारसे बेबस्था खालामनाया मोजां आरो बे दायनिगिरिनि एगेन्स्ट स्ट्रिक्ट एक्सन लानाया मोजां आं बेखौ बुंनो सानो आरो सारखौ बेखौनो खावलायनाय थाबाय जोंनि CM प्रमद बर' सारखौ जिहेतु तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेयो रिप्रेजेन्टेटिभ स' आं सारखौ बेखौनो खावलायो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोना हासथारे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल